देवबार अफिस दोनै देवबारनि मिटिं जोंहा खनसे जायो देवबार बाथाय गासैबो ज'है माने मिटिं बुंलाय आब'मोन खोनायाखैनो माथो 25,000नि खोनायाखै नोंथिं माथो 25,000नि खनसाय गुद अ मोनबायना मोनाखै फैसा मोनाखैनो दाबो मोनाखै 25 खौ मोनाखै 10 खौ मोनबाय नोंथिं जे लिरदो माला होगोन बिदिनोथ' रायलायबाय भनि पैसा सैसा पाली ना नाय पाइस न 10 पालुं को 10 पाले 25 तो पाने या এই গিটা খাই খাই খকতে হৈ গলে ইয়া চা 10,000 সব নাই পা 25 নাই পা জলদি জলদি করে দিও নিকি नों माव फायदो वा पोस होदो बालाय जा निकिया ना हो आबैदो फैदों आबैदो फैदो दाव फैदों गुतावा नै थिं बगियाबो गेलेगासिनो बगि बगा धुनिया আছে बगि বাইদেউ ভালকে লিখিবি দেই ভুল নকৰিবি লিখোতে ধুনীয়াকে লিখি আছে আমাৰ বাইদেৱে এইলাই বিচাৰি নজাदो मा लोंखो बुंलाय मिठाइ गय दैयाव दंबावो जाय जानो गोसो बेसां जानो हायो जाबाय थारो देवबार लायला ने फिसाफोराबो नै इथिं फायफाजोबदो माला मालि ना लानि ओइथिं मासो होदो